खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बीएसएफनि गुलियाव सुरां मोसौ फालांगिरिनि जिउ खहा। एपीएससी साइक' आनजादखौ फासयबाय। आसामाव 5 लाखनिबो बांसिन नकल फरायसाफोर। लिरगिरि रुंसारि ज्ञानेन्द्र बसुमतारीनि सारादुखौ लेला मुवामारियाव खुंफुंबाय। सालबारि कुमगुरिनिफ्राय गोमादों सरगम नार्जारी। बाक्सानि फातेमाबाद साहा बागानाव दावराव दावसि खालामदों 500निबो बांसिन साहा बागाननि मावसुमाफोरा। इन्डास्ट्रियेल इउनिटआव अर नांनायनि जाहोनाव सासे मावसुमानि जिउ खहा। गुवाहाटीआव सासे फरायसानि जिउ खहा। बांलादेश एम्बेसिया गुवाहाटी टाउन क्लाबाव मुलुगनां बिमा राव खुंदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मानकासारनि भारत बांलादेश सीमायाव गुलि गावनाय जाथाय। भारत बांलादेश सीमानि मानकासाराव बीएसएफनि जवानफोरा गुलि गावदों। सुरां मोसौ फालांगिरि एबा मोसौ स्मागलारखौ थांखिनानै बीएसएफआ गुलि गावदों। बे जाथायाव सासे सुरां मोसौ फालांगिरिया जिउ गोमादों होननानै मिथिनो हादों। सिमनायारि ओनसोलनि कुकुरमारायाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मानकासार जिल्लानि भारत बांलादेश सीमायाव बुधबारखालि हराव बीएसएफ जवानफोरा सासे सुरां मोसौ फालांगिरिखौ गावथारदों। बबेखानि बीएसएफनि गुलियाव जिउ गोमानाय सुरां मोसौ फालांगिरिखौ मानकासार थानानि बेन्दोंआव थानाय कुकुरमारा गामिनि 26 बोसोर बैसोनि शाहिनुर इस्लाम होननानै सिनायथिनो हानाय जादों। बे जाथाया ओनसोलाव संखिखांनाय लाबोदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपीएससी आनजादनि खालारखौ सोलायबाय। एंगार हायै जाहोननि थाखाय 2024 मायथाइनि एपीएससी प्रिलिम आनजादनि खालारखौ फासयबाय। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननिफ्राय दिनै गांसे नटिफिकेशन जारि खालामनानै बे बाथ्राखौ फोसावदों। एपीएससीनि फोसावथायाव मख'नाय बायदिब्ला 2024 मायथाइनि एपीएससी प्रिलिम आनजादनि थाखाय फैगौ 10 मार्चनि थि खालामनाय जादोंमोन। नाथाय 10 मार्च खालि एपीएससी प्रिलिम आनजादा जानाय नंलिया। बेनि सोलाय 18 मार्च समबारखालि खुंगोन एपीएससी प्रिलिम आनजाद। मख'नो गोनांदि एपीएससी आनजादनि थाखाय सिगाङाव थि खालामनाय खालार 10 मार्च खालि स्लेट आनजादबो दङ। बेनिखायनो एपीएससी प्रिलिम आनजाद 2024 नि खालारखौ फासयनानै 18 मार्च खालि थि खालामफिननाय जादों। आसामाव 5 लाखनिबो बांसिन फरायसाफोरखौ सिनायथिनो हादों। रायजो सरकारा शिक्षा सेतु एप फोसावनायनि उनावनो रायजोनि फरायसालियाव लाख लाख नकल फरायसाफोर मोननाय जाथाया सोराङाव फैदों आरो शिक्षा सेतु एपनि जोहैनो फरायसालियाव फोरोंगिरिफोर नुजाथियैखौ गुवाहाटीनिफ्रायनो नोजोर होनो हादों। बेनि बागै आसाम सरकारनि सोलोंथाइ दिथागिरि डक्टर ननि गपाल महन्तआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोनि माखासे फरायसालिया गुबुन गुबुन जाहोनाव फरायसुला फरायसुलिफोरनि बिबां बांनाय दिन्थिदों। रायजोनि माखासे फरायसालियाव फरायसाफोरनि बिबाङा बांफिनदों। फरायसालियाव फरायसानि बिबाङा खम जायोब्ला गावसोरनि फरायसालिखौ गुबुन फरायसालिजों सरजाबनो हागौनि गिनानैनो माखासे फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा बेबायदि खालामनो हागौ होननानैबो डक्टर ननि गपाल महन्तआ फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फरायसाफोरनो सानजौफुनि आदार जाहोनाय, इउनिफर्म, लेखा, गेलेग्रा मुवा बेसादफोरखौबो सरकारा जगायो आरो बेफोराव रां जाख्ल'नो थाखायबो माखासे गाहाय फोरोंगिरिया फरायसालि सामलाय आफादजों लोगो लानानै फरायसाफोरनि बिबांनि बारायना दिन्थियो। गवालपारा जिल्ला बर' रेबग्रा जथुमनि सोद्रोमा सानायख' नीति बिजाब सुजुनानै बयजोंबो मिथिजानाय लिरगिरि रुंसारि ज्ञानेन्द्र बसुमतारीनि सारादुखौ दिनै 22 फेब्रुआरि बृहस्पतिबारखालि गवालपारा जिल्लानि लेला मुवामारि गामियाव खुंफुंबाय। बे खुंफुंनाय सारादुआव बर' रेबग्रा जथुम, गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, गवालपारा जिल्ला आइजो लिरगिरि गौतुम दुलाराय बाथौ महासभानि आफादगिरि BKWSC मावफुं सोद्रोमा अमिय कुमार बसुमतारी आरो गोबां समाजारि आफादफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 14 फेब्रुआरि 2024 इं बुधबारखालि फुंनि 9 रिंगायाव स्ट्रक जानानै अबथिरायै रुंसारि जादोंमोन। 1977 मायथाइनि 3 डिसेम्बराव जोनोम मोननाय जर'खा लिरगिरि ज्ञानेन्द्र बसुमतारीया
43 बोसोर बैसोआवनो अबथिरायै रुंसारि जादोंमोन। रुंसारि ज्ञानेन्द्र बसुमतारी सुजुनाय सानायख' नीति बिजाबा गांसे जोबोद बेसेन गोसा बिजाब। भारतनि जारिमिनाव सानायख'आ सासे मुंदांखा सुबुंथि। सानायख'आ हारियाव बामोन, महर गाज्रि, सासे साननो गोरों आरो सासे सोलोगोरा मानसिमोन। बिथाङा थुनलाइ आयदायाव जोबोद आखाइ गोनां सासे गोरों सुबुं जानायलाय गावनि गोबां सोरजि बर' थुनलाइनि बाख्रियाव दोनलांबाय। दिनैनि बे सारादु खुंफुंनाय हाबाफारियाव कनिष्क हाज'वारिनि मासि दैदेननायाव मोनसे सावरायमेलबो खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, नेहाथारि सदानन्द दैमारि, नेहाथारि बिश्वनाथ बसुमतारी, गितिका बसुमतारी, बान्था सायख' आफादनि लेंथुमगिरि शंकरदेव गयारी, दुलाराय बर' समाजनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त बसुमतारी, गागि लिरगिरि, रिजार्भ बेंकनिफ्राय आज्रा मोननाय गागि लिरगिरि राजेन बसुमतारी, दुलाराय बाथौ महासभानि आफादगिरि सभाराम बसुमतारी, BKWSनि EM अमिय कुमार बसुमतारी, दुधनै समस्तिनि बारग' MLA दीपक राभा, गवालपारा जिल्ला आइजो गौथुमनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा, गवालपारा जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो मावथि हान्जाफोरजों लोगोसेनो गोबां जायगानि मानिजाथाव सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खुमगुरि गामिनिफ्राय सासे सुबुङा दिनैसिम गोमानानै थानाय जाथाया ओनसोलाव गोथौयै गोनो गोथो सोमजिहोदों। थांनाय सुनिबारनिफ्रायनो गोमानानै थानाय सुबुङा सालबारिनि खुमगुरि गामिनि 44 बोसोर बैसोनि सरगम नार्जारि। सनिबारखालि फुङाव खुमगुरिनि गावनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो बे समनिफ्रायनो गोमानानै दङ सरगम नार्जारिया। गोमानाय सरगम नार्जारिनि सोरबाफोर खौरां मोनोब्ला 7636811710 आरो 9101925502 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफ्रा। मंगलबारखालि मोनायाव जाथायनि सोमोन्दै सालबारि पुलिस थानायाव गोमानाय सरगम नार्जारिनि नखरनि फारसेनिफ्राय एजाहार होबाय होननानैबो मिथिहोदों। फिन आरोबाव दावराव दावसि जादों बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय फातिमाबाद साहा बागानाव। मख'नो गोनांदि थांनाय 19 अक्ट'निफ्राय जागायजेननाय साहा बागाननि मावसुमाफोरनि सोमावसारनायाव आरो गोबां मावसुमाफोरा हेफाजाब होनायखौ नुनो मोननाय जादों। फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम गावसोरनि गुबुन गुबुन दाबि खालामनायनि स्ल'गान होनानै थासारिखौ दावराव दावसि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आसानि बासबारि आनसलिक कमिटिनि बानजायनायाव रागाजों साहा बागाननि मावसुमाफ्रा साहा बागाननि फेक्टरिनि मोखाङाव सोमावसारनायनि उनाव खामानि मावालासे गावबा गावनि न'आव गिदिंलांफिननायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारिजों सोमावसारनायनि उनाव साहा बागाननि मावसुमाफोरा सम मथे फिन खामानि मावदोंमोनब्लाबो बागाननि सामलायगिरिया बिसोरनि हेंथायै बेथन दाननानै सास्ति होनो राहा लानायाव साहा बागाननि मावसुमाफोरा खामानि मावालासे न'आव थांफिननायनि बाथ्रा मिथिहोदों। साहा बागाननि मावसुमाफोरा गुबुन गुबुन दाबि खालामनायजों लोगोसेनो साहा बागानाव गोख्रैनो साहा मावसुमा सोसननायनि अनगायैबो मावसुमाफोरनि बोसोरारि सुतिनिफ्राय 1.5 कौटिसो एरिया रांखौ गोख्रैनो होजोबनांगौ दाबिखौ लानानैनो बिसोरनि गुबुन गुबुन दाबिनि स्ल'गान होनानै सोमावसारनाय हाबाफारि लानायनि बाथ्राबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि साहा बागाननि मावसुमाफोरा फिन आरोबाव थि सम लायालासे सोमावसारनायनि हुमखिबो होबावदों। बेराफारसेथिं सोमावसारनाय जायगायाव बाहागो लानाय आसामनि बासबारि आनसलिक कमिटिनि आफादगिरि SAW हेम्ब्रमआ साहा बागाननि मावसुमाफोरनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नुनानैबो सिरियै दङ होननानैबो फोरमायथिदों। सा गुवाहाटीनि आमिनगावआव मंगलबार मोनानि 12:30 रिंगासोआव खामानि मावग्राफोरनि न'आव अर खामनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय सुबुंखौ कामरुप जिल्लानि रामदिया गामिनि थानेश्वर कलिता होननानै मिथिनो मोननाय जादों। मावसुमाफोरनि फोरमायथिनाय बायदिब्ला थैनायजों लोगोसे बिसोर गासै 8 सुबुंफ्रा अर खामनाय समाव न' सिङावनो दङमोन। अदेबानि थैनाय सुबुंनि अनगायै माखासे सुबुंफोरा खारनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। मख'नो गोनांदि उन्दुबाय थानाय समाव जेब्ला मोनानि 12:30 रिंगासो जायो अब्ला अरा खामदोंमोन आरो बे समावनो सिरि मोननानै गासैबो मावसुमाफोरखौ फोजादोंमोनब्लाबो बिसोरनि सासेया अरजोंनो खामथारजादोंमोन। माखासे समनि उनाव अर खोमोरग्रा हानजाया फैनानै अरखौ खोमोरखांनायनि उनाव बिसोर थैनाय सुबुंनि सह'खौ बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि अर खामनाय जाथाया माबोरै जाखो बेनि थि फोरमान मोननाय जायाखै।
बे समाव जाथायनि बागै संदाननो लाबाय होननानै गौरिपुर पुलिसा मिथिहोदों। गुवाहाटीआव CBSE नि सासे 12 थाखोनि फरायसाया बृहस्पतिबाराव जानो गोनां बोर्ड आनजाद एबा HS आनजादनि सानसे सिगां गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथाया चन्दन नगराव बयखौबो सोमोनांहोदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फरायसाया सासे खामानि मावग्राजों हारसिङैनो गंसे बिल्डिं फ्लेटआव थायोमोन आरो बि फरायसाया 10 थाखोनि CBSE नि फाइनाल टेस्टआव हादर नाङैनो 5थि मासियाव आवग्रिनो हादोंमोन। नाथाय दिनै फुंनि समाव खामानि मावग्राया फरायसाखौ गोबां बार फोजानायनि उनावबो जेबो राव मोनफिनैलाय खाथिनि न'नि गार्डखौ लिंहरनानै दरजाखौ सिफायनानै नायोब्ला फरायसाखौ खथानि सिलिं फेनआव फासि नांनानै थानाय थासारियाव नुनो मोनो। लोगो लोगो जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनानै दिसपुर पुलिसा जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ पस्ट मर्टेम खालामनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। मुलुगनां बिमा राव सानजों लोब्बा लाखिनानै बुधबारखालि मोनाबिलि समाव मुलुगनां बिमा राव सान खुंदों बांलादेश हाई कमिशनारेटआ। बुधबारखालि सिलपुखुरियाव थानाय बांलादेशनि एसिस्टेन्ट हाई कमिशनारेट रिहुल आमीनि मासि दैदेननाय आरो मावख'गिरि अरुणा कृष्णा देखानि एंकरिंनि जोहै खुंफुंनाय बे हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुम, बर' थुनलाइ आफाद, असमिया साहित्य सभा, नेपाली साहित्य सभा, बेंगली साहित्य सभा आरो गुबुन गुबुन रावारि हारिनि आफादफोरा बाहागो लानानै गावबा गावनि रावखौ रायज्लायनाय आरो बाहायनायनि सोमोन्दै बुंथिलाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।